मोनदों जे दिनै पुपका बड' एमइ स्कुलनि जा सनाथि फोरबो 50 बोसोर जालांबाय सनाथि फोरबो फालिनाय बे फालिनायाव आं आलासि महर जानानै आंखौ आलासि महरै लेंहरनानै फंनैसो गोसोनि बाथ्रा बुंनो थिननायाव आं इनायनो गोजोननाय मोनदों। जिहेतु बिटिसिनि बाहेरा बर'फोरनि माखासे फरायसालिफोरा बिदिनो थैलांनायनि महराव नुनो मोनदों, नाथाय बेवहायबो थांनानै दं, मा फोरमायगोन? मा जिहेतु बिटिसिनि बाहेरानि माखासे फरायसालिफोरा जिहेतु थैलांबाय होनना मिथिनो मोनदों बर' मिडियाम बर' बिजोंनिया, नाथाय बेवहाय मोजाङैनो मोजां थांनानै दं, मा फोरमायगोन? बेथ' जोंनि सांग्रांथिनि थाखाय जादों, बर' थुनलाइ आफादनि सांग्रांथि खामानि, बर' फरायसा आफादनि खामानि। जोंनि फरायसाफोरखौ बा फोरोंगिरि फरायसालिफोरखौ बिटिसिनि बायजोनि आइ मिन VKWSCनि एरियानि फरायसालिफोरखौ बर' मिडियामनि बहुतानो गोबाङानो सानो बुथारनो थाखाय बेखिनि फरायसालिफोरखौल' बुथारनो नाजायाखै सरकारा, इभेन बिटिआरनि फरायसालिफोरखौबो बुथारनो नाजादों। नाथाय मोनसे हारिमायारि दोहौ दं जोंहा बर'फोरा, जों बर' मिडियामखौ जेब्लाबो थैनो होआ, आरो थैनो गोनां जायोब्ला जोंनि दखावनो थैगोन ना, खिन्थु फोथांना लाखिनाया जोंनि दायित्व। आरो साफ्रोमबो जुदि जोंनि गावबा गावनि मावनो गोनां दायित्वखौ बिबानखौ जुदि मावोब्ला जोंनि जेरावनो जाथों जोंनि फरायसालिफोरा मिडियाम फरायसालिया जेब्लाबो थैया। जिहेतु मैया बिथांमोना बुंदों जिहेतु पुपका एमइ स्कुला 50 बोसोर जाबाय, बेनि उनावबो माखासे बिल्डिं कनस्ट्राकसन आरो माखासे नांनाय मुवाफोरखौ होनो हायाखै होननानै सरकारनिफ्राय बर' थुनलाइ आफादनिफ्राय मा बुंनांगौ सरकारनिसिम? बर' थुनलाइ आफादाथ' जेब्लाबो माबा होबाय दं जे बर' थुनलाइ आफादा बुङो जे गंसे फरायसालिखौ फोथांना लाखिनो गोनां जायोब्ला बेहाय फरायसालि फोरोंगिरिल' थाबा जाया, जिखिनि इनफ्रास्ट्राकचार आसबाब बेफोरखौबो सरकारा जगान होनांगोन, होमबानासो मोजां जागोन। साउन्डिं बिनि प्लेग्राउन्ड बेफोर मोजां जानांगोन, बेफोरबायदि जाबासो एट्राक्टिभ जाबासो बेहाय फरायसालि थागोन बा फरायसाफोरा आराम मोनगोन, फरायसाफोरा फैगोन।